खुलुमबाय मानगोनां रायजोफ्राजा नोंथांमोन माय डियार जिबि ब्लग फेमिलिस नोंथांमोन माय डियार एनार्जेटिक युथ्स नोंथांमोन दिनैनि थारिखखौ मोनसे खोथाखौ एक्सेप्ट खालामनांगोन जों जे साफ्रोमबो रायजो राजाफ्रा दिनै मानो बिपिएफ मुखि जाखो खारना मानो नेताबाबो रायजो राजाबाबो वार्कारबाबो लोब लोब गुबुन गुबुन दोलोनिफ्राय इउपिपिएल दोलोनिफ्राय बिपिएफआव मानो फैखो आरो जायफोर बिपिएफनिफ्राय थांखादों बिसोर मानो कामबेक जाफिनखो बिनि खारना मा बेजों लोगोसे हारिनि थाखाय आखायाव आइजें लानानै गोबाव बोसोर दावहा नांबोनाय एक्स एनडिपि आदामोनाबो दिनै मानो बिपिएफखौ मोजां मोननानै हाबफैखो निश्चय हाग्रामा महिलारी सारनि नेतृत्वआव दैदेननाय बिपिएफ दोलो बिटिसि सरकारा रायजो राजाफोरनि गोसोखौ जै खालामनो हादों आरो मा जै खालामनो हादों बेखौ नोंथांमोनानो साबसिन मिन्थिगौ আজিৰ তাৰিখত ক'ব গ'লে সকলোৱে ৰাইজে আজিৰ তাৰিখত বিপিএফত আহি আছে যোগদান হৈ আছে যিসকলে বিপিএফ দলৰ পৰা ইউপিপিএল দলত গৈছিল তেখেতসকলেও বিপিএফত আকৌ আৰু আহি ইয়াত থাকি বিপিএফত হৈ কাম কৰিবৰ কাৰণে অলৱেজ ৰেডি দিनै नुनो मोनदों बे सिनारिखौ যুৱ যুৱতীসকলে राय सकले नेता सकले आरो जातिर कारणे बहुत बছर सेक्रिफाइस करी आहा एक्स एनडिपि ब्रादार्स सकले आजिर तारिखत बिपिएफ मुखी हई आछे आरो हबो इलेक्शन लैके आरो तेखेत सकले बिपिएफर हई हाग्रामा महिलारी सारन नेतृत्व जितु बिपिएफ दल এই बिपिएफ दलर हई जाति गोष्ठी जिमान आछे बिटिसि बखबास करा राय सकल এই রাজ সকলের কারণে কাম করিবলৈ তেখেতসকলে সাজু হৈ আছে দিनै সিনাरिया रोखा बेनिखायनो दिनै एक्स एनडिपि आदामोना इउपिपिएलआव थानानै मा मोनखो मा मोनदिया मा मावनो हाखो मा मावनो हादिया रन्जन दैमारि सारनि सायाव मा मावखो बेखौ थन्न रायजोनि गेजेराव दिनै फोरमायदों এই কারণে एक्स एनडिपि ब्रादार सकले আজিৰ तारिखत राय सकলৰ সন্মুখত ইউপিপিএল দলে एक्स एनडिपि ब्रादार सकलर कारणे की काम करिছে रन्जन दैमारि सारर कारणे की काम करिছে की पाइलार होइছে की सक्सेसफुल होइছে এইবিলাক কথাই কথাটো राय सकलर मुखत प्रस्ताव तथा तेखेतসকলে क्लियारिफिकेशन दिছে এই কথাটো শুনিবলৈ আপোনালোকে आसरित পাব बेखौ नोंथांमोना जोबजासिम खोनासंनानै जोबनायाव कमेन्ट खालामबानो जाबाय आङो जोंनि इउनाइटेड फ्रम एक्स एनडिपिनि आफादगिरिमोन दा इउनाइटेड एक्स एनडिपिनि खामानिखौ जों गोबां मावदों आरो खिन्थु मा खालामनो उफाय गैया जों बेखौनो सिन्था खालामदों जों सरकारखौ लोगो बा आखायाव थायाब्ला सापर्ट थायाब्ला जों जेबो मावनो हाया बेनिखायनो जों सिन्था खालामनानै दा जों सिन्था खालामबाय जोंनि जे माखासे मोनथायफोर दङ आफ्टार पिस एग्रिमेन्टआव दिनै बयबो उदां जानांगौमोन जोंनि रन्जन आब्ला उदां जानांगौमोन जायासै केसआ उइद्र जानांगौमोन जायासै माखासे रिहेबिलिटेसन मोननांगौमोन मोनजोबासै एग्रिसिया मुंख्लंफोरनि मोनासै दा माखासे साख्रि बाख्रिनि खोथा बेखौ मोनासै एक्चुअलि पिएलआरडिआव 4 and 3rd ग्रेडआव 5,000 जोङो मोननांगौ दङ आसामनिफ्राय जे एक्स एनडिपि जों लोगोसे जोंनि इयुथ गथ'फोर आरो 5,000 पारामिलिटारि जों बाहाय मोननांगौ दङ 5,000आव जोङो एक्स एनडिपि उइथ माबा बड' इयुथ रायजो राजाफोर मोननांगौ दं दा बे जिनिसखौ जों दिनै दासिमबो इमप्लिमेन्टेसन जायाखै दासिमबो जों मावफुंजानो हायाखै दा बेनिखायनो जों सिन्था खालामबाय जिहेतु गभर्नमेन्टआथ' 5 बोसोर थांबाय बै मोनसे गभर्नमेन्टआ
बै मोनसे इउपिपिएल गभर्नमेन्टआ 5 बोसोर थांबाय खिन्थु जोंखौ नायनांगौ एक्चुअलि एकरा जोंनिसो जाबाय दा जेनेबा बिथांमोना जोंखौ एसे नायनांगौमोन नायाखै बेखौनो जों दुखु मोननाय दङ दा जोंनि मानसिफ्रा गोबां बेंगालर गोबां पान्जाब गोबां माने गुबुन गुबुन स्टेटफ्राव थांनानै खामानि मावनो जादों दा बेफोरखौ लानानै जों सानदों माने बिथांमोना जोंनि जे एक्स एनडिपिखौ मोजां नायाखै दा बेखौनो जों सिन्था खालामनानै जों साननाय मा 5 बोसोरल'थ' जोंखौ नायासै बेनिखायनो जों नैबे दानि एक्जिस्टिं निउ बा पलिटिकेल पार्टिजों दाजानाय बिपिएफ गभर्नमेन्ट बा हाग्रामा सारखौनो जों सापर्ट जोङो हाग्रामा सारजोंनो जोङो डाइरेक्टलि जों सिन्था खालामनानै बिथांमोनजों हाबफानानै जोंनि माखासे इस्युसफोरखौ जों मावफुंलांनो जों सिन्था खालामो जेराव रायजोफोर दिनै जोंनि साननाया बेनो दा जों बयखौबो जोङो समान नोजोराव दं आरो बुंनो थाङोब्ला नोंगौ जोङो आंबो एपिपिनि मानसिमोन माखासे एपिपिनि माखासे समाव जों एपिपिबो सालायबोदों बा बे एपिपिखौबो जोङो दतमा सब्बिसाव गेलेदोंमोन खिन्थु फैमाल जादों खुनु देरहायाखिसै दा बेथ' पलिटिकेलि बाथ्रा जाहैबाय थांलाय फैलाय दा बेनिखायनो आङो बुङो रायजोफोर जोङो दिनै आं बेखौनो बुंगोन जों हाग्रामा सारजोंनो बिपिएफ पार्टियावनो जों डाइरेक्ट जों जइन जानांगौ आरो जासिगोन बेखिनिफोरा बुंनानै आंनि सुंद' बिबुंथि खोनानो मोनबाय नुनो मोनबाय बुजिनो मोनबाय मा सानो कमेन्ट सेक्सनजों फोरमायजाबाय थेंक इउ फर वाचिं लाभ इउ